बारहुंखाजों दाख्लैनि बारहुंखाजों थिंजों लोगोसे बाथामाबो उरायफादों बेनिखायनो जोंहा क्लास लानो जोबोर जेंना जादों बेनिखायनो जों बाहेरायावसो क्लास लानो गोनां जादों जाहाथे सारमोनहा थाबैनो बे थिं उरायनायखौ मदद खालामना होयो बेनिखायनो जोंना क्लास लानो नङाबा बिराद जेंना जादों खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव नाकियाब्व इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय रायजोफोर दिनै आं नोंसोरजों सावरायनो लानानै फैनाय जादों गिबिसिनथारावनो नैबे बायला जिला स्कुल न'नि सायाव आङो फंनैसो बाथ्रा सावरायनो सानदों लोगोसे नैथियावहाय रायजो राजा नोंथांमोन गुवाहाटीनि दावराव दावसि सोमजिनाय बिनि सायावबो आङो माखासे बाथ्रा बुंनो सानदों रायजोफोर जोबनायावहाय नोंथांमोना नैबे सावगारिखौ नायनानै ला रिन्जय बर'मोन बायदिनि सायावहाय आङो माखासे बाथ्राखौ बुंगोन आरो नैबेखौ नोंसोरो हयथ' अडिअ रेकर्डबो खोनाबाय जानो हागौ बिनि सायावबो जों सावरायलायगोन रायजोफोर दानिया रायजोफोर गामियारिनि सुबुङा मा बुंदों ससे खोनासंग्रोदो हाग्रामा सार नै जों गामिनि गुदि फरायसालिनि थासारिया माबायदि जानानै दं नै थांनाय एप्रिल मासनि 25 तारिखआव बियो बारहुंखा जानायजों बुखारलांदोंमोन आरोना नाथाय दिनैसिम नै मास मोननै जालायलायनोसैबाबो दाबो बे थिं बुरायलांनायखौनो दासिमबो दोफैयाखै आरो नै रावबो बिटिसिनि इएमआ नायनो थाखाय फैयाखै बे जाथायखौ एफा गिदिर जाथाय जानानै थांबाय बेफोर सावगारिखौ नायोब्ला जोंनि बर'नि गेजेरावहाय जाथावना नंला रायजोफोर दा जोङो खोनानो मोनदों जे बे स्कुल न'आ बायला जिला जानाय थिं बुखारनाय बे थासारिया दान मोननैयानो जाबाय आरो बिपिएफ सरकारा 8 मास सरकार सालायबाय दे रायजो राजा नोंथांमोन 8 मास सरकार सालायबाय नाथाय जोङो बहाबा नुनो मोनदों न' बुखारजानाय थिं बुखारजानायफोरनोहाय थिं बायनानै होनाय न' लाबनानै होनाय जोङो नुनो मोनदों रायजोफोर नाथाय बिथांमोननि साननाय हनाया मात्र पाब्लिकनि थाखाय गाव मोजां मोननाय मानसिनोल' हैदों नामा बेफोरखौबो आङो सानदों जाय मानसिया गावनि गोसोजों मोजां मोनजानाय बैसोरनोल' हैदों नामाथाय दानि आथिखालनि खुंथाय गोहोनि थानाय मानसिफ्रा नाथाय बिपिएफनि सिएमआथ' बुंदों जोङो खोनादों रायजोफोर जोङो बर' हारिनि गेजेरावहाय सोलोंथाइखौहाय मोजाङै नोजोर होनानै खामानि मावगोन होननानै बुंदों आरो सासे मन्त्रि चरण बर' सारनि खुगानिफ्रायबो जोङो खोनानो मोनदों आरो रबिराम नार्जारी सारनिफ्रायबो जोङो खोनानो मोनदों नाथाय नोंथांमोना बे बाथ्राखौ खोनासंनानै नैबे सावगारिखौ नायोब्ला ओरैबायदि दुखुनांथाव बे फरायसालि न'नि उन्दै गथ'फ्रा सरकारनावहाय रिक्वेस्ट खालामदों अखा हायोब्ला क्लास लानो मोना बायला जिला गिजि गोजा दा बेखौ फोसाबनानै होनो थाखाय रिक्वेस्ट खावलायदों नाथाय 8 दानसिमहालागै सरकार सलायलाबो जोंनि बर'फोरनि गामि ओनसोलावहाय बेबायदि बायला जिला न'आ दिनैसिमबो मानो थानो मोनखो रायजोफोर बिनि फिननायखौहाय नोंथांमोना होनो हागोन ना ओरै फारसेथिं बिपिएफ पार्टिनि सिएमआ गावनि सापर्ट खालामग्रा रायजो राजाफोरखौहाय थगायनानैहाय भट बिनानै होग्रा माखासे दैदेनगिरि थाफाख्लेब सेला बेला बिपिएफ सापर्टार बिपिएफनि मावथिफोरखौहाय थाइलेण्ड रासिया साइबेरिया बायदियावहाय बेरायनो थाखाय फैसा हरनानै होदों गुबुन कान्ट्रियावहाय हाबनो थाखाय पास बानायनानै होनोहाय फैसानि सुबिदा होदों नाथाय जों फारसेथिं नायोब्ला समाजारि रायजो राजा डेभेलपमेन्टनि थाखाय लामाखौनो बुं नोङो स्कुल कलेजखौनो बुं नोङो खुनु जेनिबो सुबिदा जोङो नुनो मोनाखै मा रायजोफोर रायजो राजाया बेबायदि सरकारनोसो भट होनायमोन अब्लाना सोरखौबा थाइलेण्डआव बेरायहैनो थिनहरनाय सोरखौबा रासिया साइबेरिया बायदियावहाय बेरायनो हरनाय बेबायदि खालामनो थाखायसो अब्ला जोंनि बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोना बिपिएफ पार्टिखौहाय भट होनायमोन ना रायजोफोर ना नोंथांमोना लामा फोसाबनो स्कुल फोसाबनो सोलोंथाइखौ दावगाहोनो समाजाव डेभेलपमेन्ट खालामनो रायजो राजानि थाखाय सुबिदा होनो
बेफोरबायदि खामानिखौहाय सापर्ट खालामनो थाखायसो नोंथांमोना भट होदोंमोन दा। दिनै जोंथ' नुदों जायफ्रा बिगाब बिगाब थगायनानैहाय बर' रायजो राजाफोरनिफ्राय भट लाबाय, हाग्रामा महिलारि बिथांनो भट बिनानै होबाय, बिसोरो सोरबाया थाइलेण्डआव बेरायबाय, सोरबाया दार्जिलिंआव बेरायहैबाय, सोरबाया रासियायाव बेरायहैबाय, सोरबाया साइबेरियायावहाय बेरायलाबायहैनानै रासियानि साइबेरिया बायदियावहाय बेरायहैनानै दिनैहाय इन्जय खालामदों रायजोफोर। यानिखि बर' हारिनि 5,000 मुंख्लं जानानैहाय मोनबोनाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि 1500 कोटि थाखाखौहाय बिपिएफ पार्टिया दैयावनो गारनो नागिरदों रायजोफोर। ना नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जादों नामा आंनि बुंनाया? जानो हागौ, गोरोन्थि जानो हागौ। जायफ्रा बिपिएफखौ सापर्ट खालामदों, जायफोरनि खर'आ नेर' माइन्ड, जायफोरो मा एकदमबारे डेभेलपमेन्टनि सायावहाय साननो रोङा, फिउचारनि थाखाय साननो रोङाखै, बिसोरो गोरोन्थि मोनगोन रायजोफोर। नाथाय आं बुङो दिनैनि समाव लामाया गाज्रि जानानै दङ, लामाखौ फोसाब। स्कुल न'आ बुग्लाबनानै दङ, थिं लायनानै है। कलेजआ गाज्रि जानानै दङ, कलेजनि खोरखिफोरखौ फोसाबना हो रायजोफोर। नाथाय बेफोर खामानिखौ मावनो नागारै गावनि उदैनि बुथुमनायावसो मोखां सोमगासिनो दङ जोंनि आथिखालनि खुंथाय गोहोआव थानाय सरकारा। खुगाया गोदै गोदै बिराद मोजां मोजां भाषण होगासिनो दङ बिपिएफनि सीएम आरो मन्थ्रिफ्रा, नाथाय जेबो खामानि होआखै। बुंगासिनो दङ मावगोन मावगोन मावगोन। 8 मास जाबाय, 4 मासल'सै बोसोरसे जानो थाखाय, ना साख्रि ना बाख्रि रायजोफोर। दा बेखौनो मोजां मोनदोंमोन अब्ला जोंनि बर' हारिया ना। दा बेनिफ्राय बांसिन बुङोब्लाबो बांद्राय गाज्रि जागोन। दा बेनिखायनो आङो बेसेखिनिखौ बुंबाय। नोंथांमोना मा सानो कमेन्ट बक्सआवहाय फोरमायहरदो। दानिया रायजो राजा नोंथांमोन, जों सावरायलायगोन नैबे सावगारिखौ लानानै। गुवाहाटी बायदियावहाय बिहारि बायदिजोंनो गुवाहाटीनि मानसिफ्रा, आसामिस गो बेक होननानै बुंदों होननानै जोङो खोनानो मोनदों। नाथाय सासेबो दासिमबो हमनो हायाखै सोर बिहारिया आसामिस गो बेक होननाय रायजोफोर। दासिमबो हमनो हाथ'वाखै। नाथाय फारसेथिं जों नोजोर होयोब्ला फालांगिखौहाय जोंनो गुबुन गुबुन जायगानि मानसिखौबो नांखागौखा। मोनसेल' आखाइजोंथ' नों आखाइ खबनो हाया, आखाइ मोननैजोंसो नोङो आखाइखौ खबनो हायो। थिग बेबायदिनो जोंनो बिजनेस मानसिफोरखौबो नांगौ। नाथाय बेखौहाय थागिबि, जाय मानसिया थागिबिनि लिडार, जायआ सरकार, बे सरकारा नोजोर होनांगोन बिसोरो माबायदि रोखोमनि बिजनेस खालामदों आंनि जायगायाव ना। दा बेफोरखौ नोजोर होआलासिनो गावनि हारिनि मानसिखौसो नारसिननानै गुबुन हारिनि मानसिनोसो बांसिन जायगा होयोब्ला बेबायदि लिडारखौहाय दोननाया लाब गैया, मिथिबाय? बेबायदि लिडारखौहाय जोङो खाबु होनानै लाब गैया। जों खोनादोंमोन आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारखौहाय हिंदू आदमियों के लिए खतरा है, हिंदू के लिए खतरा है, लेकिन अभी खतरा हो गया किसका? इंडिजिनियस पीपल के लिए अभी खतरा हो गया रायजोफोर। जेरै डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा बुंदों, बे माब्लाबाबो बिथाङा सानाखै जे इंडिजिनियस मानसिफ्रा बेयावहाय डेभेलप जानांगौ। बिथाङा सानदों नन ट्राइबेल्सफोरखौ लाबोनानै बिसोरखौ नासयनांगौ। गोसोजों बेबायदिसो सानदों बिथाङा, मिथिबाय दा? दिनै जों नुदों बिजेपि देरहानाय लोगो लोगो आसामावहाय माबायदि अबस्था जागासिनो दङ। आरो जोङो फारसेथिं आल्फा सादिननि फरेस्ट बरुवा सारजोंहाय माखासे अडिअ रेकर्डफोरखौबो नुदों रायजोफोर। दा बेफोरखौ बुंनो थाङोब्ला जोबोद दुखुनांथाव आसामिसफोरनि थाखायबो। जोबनायाव नैबे बिथांमोननिबो माखासे अडिअ रेकर्ड दङ। थाङै थुङै इन्टारटेनमेन्ट वर्ल्डआबो थगायदों होननानैहाय जोङो खोनानो मोनदों रायजोफोर। मानोना बुग्राफ्रानो आथिखालनि खुंथाय गोहोआव थानाय सरकारनिनो पिएसअ होनलायनानैहाय जोङो खोनाखादों। अब्ला माब्रै बिथांमोननि केसआ माब्रै नाजाव जानो रायजो राजा नोंथांमोन? दिनै गामियारिनि मानसिखौहाय लाफानानैहाय मदद लालायनो गोनां जादों बिथाङा। अब्ला नाय बिपिएफ सरकारा माबायदि खालामो, मिथिबाय? दादागिरि बारा दुगाया बारा
देखायनायाबो बारा दिन्थिनायाबो बारा बेयो BPF नि सभाब चरित्रखा गोदोनिफ्रायनो बेखौ जों माब्लाबाबो नंखाय बुंनो हाया ना मा बुङो रायजोफोर आंथ' बिदि सानखायो बेनिखायनो आं सापर्ट खालामा रायजोफोर दा नोंथांमोना बुंबाय थायो BPF नि CM खौ सार बुंनो थिनो आरो BPF खौ सापर्ट खालामनायनि बाथ्रा बुङो सारखौ माबायदि मानसिखौ सार बुंनांगौ बेखौ आं मिथिखागौ मिथिबाय दा आरो माबायदि मानसिखौ सापर्ट खालामनांगौ बेखौबो आङो गावनो जानाखा आङो उदैनि थाखाय दे नंथारै मानसिखौहाय सापर्ट खालामनानैहाय मदद खालामगोन आं बे माब्लाबाबो खालामा बेबायदिखौ मिथिबाय रायजोफोर गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि